दिनै सालाकाटि समस्तिनि सिङाव थारं सेरफां बिसिडिसिनि सिङाव आइजोफोरनि सांग्रांथि मेल लादों। दिनै बिटिआर सरकारनिफ्राय मा आइजोफोरनि थाखाय आथिखालाव बायदि रोखोमनि स्किमफोर लागासिनो दङ आइजोफोरनि जौगाखांनायनि थाखाय बेफोरखौ लानानै दिनै जोंनि क'क्राझार जिल्ला आइजो गांखं इउपिपिएल निफ्राय बेबायदि सांग्रांथि मेल लादों, जेराव इउपिपिएल हान्जानि आइजो गांखंनि आफादगिरि मुस्रिमा प्रतिभा ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो बे आंनि समस्तिनि सिङाव जानायलाय आंबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लादों। गोबां आइजोफोर बेवहाय बाहागो लाफैदों। बिथांमोना दिनै जायफ्रा बिटिआर सरकारनि स्किमफोरनि बागै मिथियामोन, माला बे स्किमखौ होनाय जायो, सोरफोरनो होनाय जायो आरो मा खालामगासिनो दङ, दिनै पिग मिशननि गेजेरजों अमा फिसिग्रा मानसिफोरखौ ट्रेनिं होनाय जादों, बोरमा फिसिग्रा मानसिफोरखौ ट्रेनिं होनाय जादों। बेबायदि हेन्डलुम मिशन दङ, जायफ्रा दानाय लुनायाव गोसो बिथांमोना ज' जानानै मोनसे हेन्डलुम इउनिट खुलिनो हायो आरो हेन्डलुम इउनिट खुलियोबा सरकारा बेखौ राङारि मदद होयो आरो बेबायदिजों मोनसे जायगायाव 200निबो बारा दाग्रा आइजोफोरखौ लानानै बे हेन्डलुम इउनिटफ्रा जायो। दा बेबायदिनो गोबां रोखोमनि स्किमफोर दङ, अनसाय बिथांखि, आइजो अनसाय बिथांखि, सेल्फ हेल्प ग्रुप, बेबायदिनो आलारि सोरां बिथांखि, बायदि रोखोम स्किमफोर दङ जायफ्रा थोंजोङै आइजोफोरजों लोब्बा थानाय स्किमफोर दङ। बेफोरनि थाखायनो मोनसे सांग्रांथि मेल लानाय जादों। जों मोजां मोनदों गोबां दिनै आइजोफ्रा बेयाव फैनानै दिनैनि बे मेलनि गेजेरजों बिथांमोना बिटिआर सरकारा जे बेबायदि हाबाफारि लागासिनो दं बिनि सोमोन्दै मिथिनायनि खाबु मोनगोन। लोगोसे बेवहाय गोसो गोनां गोबां आइजोफ्रा डाइरेक्ट थोंजोङै बिथांमोना इउपिपिएलजों थानानै हाबा मावगोन होननानै बिथांमोना दाख्लैनिफ्रायनो जगाजग जाबाय थादोंमोन जे प्रमद बर' सरकारा इसेबां मोजां आइजोफोरनि थाखाय हाबाफारि लागासिनो दं, जोंबो बिथांमोननि हाबाफारिखौ नुनानै इउपिपिएल हान्जाजों थानानै खामानि मावगोन होननानै बुंनाय लेखायै दिनै बाहाय माखासे आइजोफ्रा दिनै बे पार्टियाव जगदान खालामदों।